किरण बसुमतारी बर'नि देंखो मुलुगनि मुंख'जाथाव सिफुं दामगिरि बिथांनि न'आ बाक्सा जिल्लानि सिमला गामियाव बिथांनि मुंखौ जों खोनाबाय थादोंमोन थियेटार जात्रा गावन आरो गुबुन गुबुन रिंगु दामसा एबा मोसानाय मुसुरनाय हाबाफारिफोराव दिनै जों बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव बिथांखौ लोगो मोननो हादों। खुलुमबाय। गोजोन्थों। दा नोंथाङा माब्लानिफ्राय सिफुं दामनायखौ जागायजेननाय एबा माबोरै दामजेननाय जों बेखौ मिथिनो हास्थायो। मानोना नोंथांखौ जोङो मिथिनो हादों आनान गसाइ सोरजिगिरिया उजिनाय समाव नोंथांनो आगसि आखाइनि आसिफोरखौ हरफायाखै। गोमोथाव बाथ्रा। गोजोन्थों। बुंनो थाङोब्ला आङो जे समनिफ्राय मोसौनि उन उन खारथिंनो हानाय जायो बा मोसौ गुमनो हानाय जायो बे समनिफ्रायनो सिफुंखौ आं दामजेनो आरो सोलोङो। गोबां नाजानानै माबाफोरखौ गोसोआव गैला सनफोरखौ नंगौ मायथाइफोरखौ गोसोआव गैला आरो। नोंथाङा मोसौ गुमोमोन बै समाव? मोसौ गुमोमोन, फ्राय मोसौ गुमनानैनो देरबोनाय बायदि। न'नि मोसौ गुमोमोन? रायजोनि मोसौ गुमोमोन आं। फाला नंगौ। मोसौ फाला। गोदोथ' मोसौ फाला गुमोमोन नालाय थिग बिदिनो न'खर आं बेफोरबायदिनो मोसौ फाला गुमोमोन आरो सप्तासे मोसौ फाला गुमनानै सप्तासे स्कुलाव थाङोमोन आङो फरायनो। थिग बेफोरबायदिनो आंनि जिउआ गोबां अलखदनि गेजेरजों आं देरबोनाय बायदि जायो। बे मोसौ गुमनाय समाव मा गोसोखांनानै माबोरैहाय सिफुंखौ दामजेननाय, माबोरै जागायजेननाय? दामजेननायनि गुदि खिथाया आं गुबुननि देंखोफोरखौ खोनानानै बिराद मोजां मोनोमोन। खिन्थु आं साननोसै बेखौ आं सोलोंनो हाया नामा, दामनो हागोन ना हाया आंलाय जाबाय। फारसेथिं सानदोंमोन, बेफोरबायदि सानदोंमोन आरो बे फारसेथिं आं गावखौनो गाव लोरबां जायो मा जिहेतुके फारसे आखायानो गैयाब्ला आं बेजों मालाय माबोरै हानो माबोरै सोलोंनो ओरैबायदि मोनसे साननाय सोमजिदोंमोन। गोसोआव दाउट फैयो। नंगौ। खिन्थु इसोरनि खेला, आनान गसाइनि गेलेनाय, गोबां आसा आरो गोबां नाजानायजों लोगोसे आं सिफुंखौ खुनुरुखुम बर'नि माबाफोरखौ एसे दिनैसो गाबोन एसे बिदि दामनो हाबोयो। नंगौ। हानायनि गेजेरजों आरो फारसेथिं रेडिअ खोनासङो। नंगौ। आच्चा बै समाव मोसौ गुमनाय समाव जे सिफुं दामोमोन, गोदोनि समावथ' लावखारफोरासो बांसिन दामोमोन मैसो बिखुङाव गाखोनानै। आच्चा बै समनि बे मोसौ गुमनाय समाव जे नोंथाङा दामजेनदोंमोन बा लावखारफोरनि देंखो, बेखौ नोंथाङा जोंनो दामना दिन्थिनो हागोन एसे खोनासंग्राफोरनो? गोजोन्थों। नाजानि नङा होमबा?
नोंथाङा बेबायदि सिफुं दामै दामै मोनसे समाव माबोरैहाय बे थियेटारफोराव एबा जात्रा गानावहाय माबोरै फैजेननाय जानाय जों बेखौ एसे मिथिनो लुगैगोन नोंथांनिफ्राय बर' थियेटाराव थानाय समाव आं बै समाव मा थियेटारमोन बे गुबै गिबिसिन गुबै आं थाजेननाय थियेटारनि नामा जाबाय अनसाय आफाद कख्लाबारिनि जोंनि कख्लाबारिनि गामि खाथिनिनो दा बै आफादाव थाजेननाय समाव नोंथाङा सिफुं दामग्रा महरै थादोंमोन ना माबा मोनसे फावगिरि महरै थादोंमोन? फावगिरि नङा आं मेथाइसो रोजाबोमोन। मेथाइबो रोजाबनो मेथाइसो रोजाबोमोन आं। जोबोद गोजोनथाव बाथ्रा बिथाङा मेथाइबो रोजाबो जोङो खोनासंगोन बिथांनिफ्राय मेथाइखौबो बे गोदोनि राजा रानिनि सल'आ माबायदि जायोमोन जेनेबा थियेटारनि बा गाननि बे जाथाया राजा रानिनि जाथाया काहिनिया माबायदि ओरैनो एसे गुसुङैल' फोरमायनाय गोदोनिया सल'बाथासोमोन औ सल'बाथा महर जेरै सुस्रिन आरो ओमफ्राय एम्बुस्रोन नंगौ दा बै थियेटाराव थाजेननाय समाव नोंथाङा मेथाइ खनदोंमोन? मेथाइ खनोमोन आङो मथा मथि बर' थियेटाराव जेसेबां बोसोर थादोंमोन फुथलायानो जाथों बा मानसिनियानो जाथों जिमान बोसोर थादों बेसेबां बोसोरा आं मेथाइयानो रोजाबोमोन। बेनिफ्राय लासै लासै बेबायदिनो पपुलार जालांनायाव जेला नटराज थियेटारा जोंहानि लांगोना मोखाङावनो बे जोंनि बल फिल्ड खाथियाव गाहैयो अब्लानिया आं बे समाव रोंफ्रामनाय बायदियानो जादों फ्राय सिफुंखौ नंगौ बे समाव थिंख्लें दंफां फांसे दंमोन जोंनि बल फिल्ड गेजेराव नोंथाङा बे नटराजाव थादोंमोन बोसोरथाम आरो गुबुन थियेटारनि मुंबो खोनानो मोन्दोंमोन जोङो नटराजनिफ्राय बिदिनो बाग्लायलांबाय थाबाय नंगौ नटराजनिफ्राय आराधना थियेटारनिफ्राय आगु फैफिनबाय आं नटराजनिफ्राय थांफिनबाय ओजों माबायाव सनितपुर डिस्ट्रिक्टनि रेबा बरानि पार्टि मणिकुट थियेटारनिफ्राय बाख्लायबाय ज्योतिरुपायाव शिबसागरनि निताय पुखुरि नोंथाङा गोबां असमिया थियेटारफोरावनो थाबायानो बुंजासै दा बै थियेटारफोराव असमिया थियेटारफोराव नोंथाङा सिफुं दामग्रा महरै थादोंमोन दा बैयावहाय सिफुं दामग्रा ओरैनो मा मेथाइखौ दामोमोन मा देंखोखौ दामोमोन बै थियेटाराव थानाय समाव ओरैबायदि सुयो आरो गायकआ जेनेबा मेथाइखौ रोजाबखांनायनि उनाव देंखोखौ बोबाय सिफुंनि
बेफोरबायदि बुंनाय जोबोद जायो आरो जोबोद गोजोननाय रिउ रिउ देंखो जेब्ला दिङागिरिया गावनि दिङाखौ गुवार लैथोनि बिखायाव जावलाङो बैखौ फोरमायनायनि देंखो जों बिथांनिफ्राय खोनानो मोनबाय